आथिखाल गामि बायदि जेरावबो दा जाथो बर' रावा गेवलांथो आरो जय जाथो गुबुन बिहामजो लाबोयो माने दख'ना गानहोनो हाया आरो ओमफ्राय निजिनि रावखौबो लाहोनो हाया गुबुन हारि लाबोबा जों 11,000 फाइन आरो मा बेलेगाव थांबाबो जों 11,000 फाइन लागोन होननानै माने गुबुन जातिजों थांबाथाय जों आबोबा हिनजाव सानै लाबाबो हिनजाव सानैना 50,000 होनांगोन 50,000 फाइन हिनजाव सानै लाग्राया नोंथांमोन खोनासंना लाखादो नोंथांमोनखौहाय नैबे मिथिसार बर' चेनेलावहाय बरायबाय आरो दा बरायनायजों लोगोसे आरो आं माखासे सोदोब आं बुंनो थांगासिनो दङ नैबे जाखिनि बाजैमोना हिनजाव गुबुन हारिया बा जोंनि बर' हारिया बा जोंनि बर' जाथिया बा गुबुन जाथिखौहाय लाबोयोब्ला बै हिनजावाहाय बर' जाथिनि दख'ना गाननांगौ होननानै बे बाजैमोनाहाय बरना होदोंमोन एक्सुवेलि नंगौ सैथो जुदि गुबुन हारिनि हिनजावा बा जोंनि बर'आवहाय जुलि जाफैयोब्ला जोंनि जाथिनि जोंनि बर' हारिनि दख'नाखौ गानखानांगौखा बे सैथो नाथाय आङो बुंनो सानो नाथाय जोंनि बर' आइजोफ्रा गुबुन हारिजों थांनानै गुबुन हारिनि जाय हारिजोंहाय बिसोरो हाबा जाहैदों बे हारिनि नेमखान्थि बायदि थानांगौ बा सोलिनांगौ नाथाय गुबुन हारिया जोंनि बर'आवहाय हाबा जाफैयोब्ला बा जोंनि बर'जों हाबा जायोब्ला जोंनि बर' हारिनि नेमखान्थिखौ बिसोरो फल' खालामनो हाया आरो खालामाबो आरो बाजैमोना बा बायदंमोना बुंदों जे जाय हौवाया गुबुन हारिखौहाय हाबा लायोब्ला 11,000 थाइसे ना थाइनै फाइन होनांगौ होनना बुंदों थिगैनो खालामदों आरो जाय हौवायाहाय हिनजाव सानै लायोब्ला 50,000 फाइन जुरिमाना होनांगौ होननानै बिसोरो बुंदों आरो दा बिसोरो जुदि बिदि सोदोब बाहायदोंब्ला अब्ला आङो बुंसै प्रमदआ जोंनि मानगोनां बिटिसिनि CM प्रमद बर' बिथाङा गुबुन हारिनि हिनजावखौ लादों दा बे प्रमद बिथांखौबो नोंसोरो जुरिमाना फोनांहोनो हायोना फाइन फोनांहोनो हायोना बेखौलाय नोंसोर मानो स्ट्रिक्ट थाखो उन्दै गाहाय लेभेलनि मानसिखौ नोंसोर बुंनो हाबाय दे गोजौ लेभेलनि मानसिखौ सिगां बुंग्रोनांगौ गोजौ लेभेलनि मानसिखौसो सिगां मानि होनो हाग्रोनांगौ उनावसो गाहाय लेभेलनि मानसिया मानिलाङो गाहाय लेभेलनि मानसिया जुदि मानियोब्ला गोजौ लेभेलनि मानसिया मानिया बिनि थाखायनो गोजौ लेभेलनि मानसिखौसो सिगां मानि होनो हाग्रोनांगौ आरो गोजौ लेभेलनि मानसिफ्रानो हारिखौहाय गाज्रि खालामो दा आरो बेजों लोगोसे आरो आं बुंबावनोसै जोंनिनो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जानाय हादान सिफायनाय बिथांमोना ओंखाम जानो संनाय बा ओंखाम जाहांनाय बर्थनफोरखौनो थोरसिफोरखौनो गासिबो गारहरला हरजादों बा गारसारला हरजादों आरो बिसोरनि माखासे ड्रेसफोराबो गैया जादों बा अबेबा गाहरलाजोबदों अबेबा दानस'लाजोबदों बिनि सोमोन्दैहाय आं एसे बुंनो सानदों दा जोंनि मानगोनां फरेस्ट डिपार्टमेन्टआव जायखिनि बिथांमोनाहाय मावदों बे बिथांमोनखौहाय आङो बुंहरनोसै जुदि नोंसोरो बर'खौ जुदि खालामनो हादोंब्ला होमब्ला बै लुंसं होननाय मोनसे जायगा दङ बे 7 नाम्बार एलेखाजोंनो गोलैयो हाग्रानि जे 7 नाम्बार एलेखाजोंनो बे गोलैयो बे लुंसं होननाय जायगायावहाय नोंसोर मानो हाबनो हाया आरो लुंसं होननाय जायगाखौ नोंसोर मानो बुस्रांहैनो हाया बा मानो लांदां खालामहैनो हाया जोंनि बर'आ हादान सिफायबाल' बर'निखौहाय गारसार होयो मानसिखौ हमना लाबोयो मानसिखौ बुयो साजा होयो चिराङावबो बिदि जाबाय बर'खौल' दुमदाखार बर' एसे हादान सिफायहैबानो बर'खौ लाबोयो जेलाव हरो नाथाय बे लुंसं होननाय जायगायावहाय आदिबासिफोरा हादान सिफायगासिनो दं बिसोरखौ नोंसोर मानो बुहैनो हाया बिसोरखौ मानो लाबोनो हाया थानायावहाय हा नोंसिनि फरेस्ट अफिसाव नोंसोर मानो लाबोनो हाया बिराद गिदिर गोरोन्थि बियो
जुदि बर'खौबो जुदि नोंसोरो हाराहास्ति खालामदोंब्ला बे लुंसुंनि आदिबासिफोरखौबो नोंसोरो हाराहास्ति खालामहैना हादान सिफायनायखौबो नोंसोरो एसे दबथायहैना एसे आरो जोंनि बर'फ्रा लुंसुङावहाय थांनो गियो मानो होनब्ला गासिबो आदिबासि गोजा दाब दाब जायगानि आदिबासि बा सावथालिफोर फैनानै बाव थाफैयो नाथाय बेहाय हाबनो हादों फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा बर'खौल' हाराहास्ति फेरेंगा नोंथां नों हाबनो हादों लुंसुङावहाय फेरेंगा नोंबो सासे रिन दाहार लानानै नोङो रिन दाहारखौ नों होफिननो हायैनोसो नोङो एनडिबिआव हाबदों अब्लाबो नोंना ट्रेनिं गैया नोंसिनि आफादनि मानसियानो बुङो नोंसिनि एनडिबि लाइननि आफादनि मानसियानो बुङो बर'खौल' हाराहास्ति होनानै जेबो लाब गैया जुदि दम दंब्ला जुदि पावार दंब्ला लुंसुंनि आदिबासि सावथालिफोरखौबो हाराहास्ति खालामहै बिसोरखौबो जेरोखोम बर'खौ खालामदों बिसोरखौबो खालामहै चिराङावबो नुबाय चिराङावबो बर'फोरखौल' खालामनाय दा नै क'क्राझाराव फैलायबाय मैया दाख्लि बावबो बर'फोरखौल' नुलायबाय गुबुन हारिखौ मानो हायालै नोंस्रा जानाय आदार खायद'खौहाय बिदि गारसारनानै होनाङा आरो बिदि खालामनाङा जुदि आङो जाय बिथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि मावदों बिसोरो बिदि खालामहैदों जुदि आङो बिसोरनि जानाय आदारखौ जुदि आं गारसार होयोब्ला नोंसोर मा खालामगोन आरो फेरेंगा नोंथां जुदि नोंनि ओंखामनि थोरसिखौहाय जुदि आङो नों जाफुनायावहाय आं गारसार हैयोबा नों आंखौ मा खालामगोनलै दुखु मोननाय फैयो गोसोआवहाय नोंसिनि जानाय आदारखौहाय आं गारसारना हैगोन मालाबा जानाय आदारखौहाय बिदि खालामनाङा बेसारफ्रा खस्थ' मस्थ' मावनानै जादों आदार बुथुमदों जादों नोंस्रा बाहाय बे आदारखौहाय नोंस्रा गारसारना हैदों जुदि नोंसोर बिदि खालामबाय थायोबा आंबो नोंसोरजों चेलेन्ज लागोन सोरनिबा जानाय आदारखौ जुदि नोंसोर गारसारनानै होबाय थायोब्ला आंबो माब्लाबा नोंसिनि जानाय आदारखौहाय गारसारनानै हैगोन बेखौ हले गोसोआव लाखा अब्ला भिडिअखौहाय जाय बिथांमोना नायदों आरो जाय बिथांमोना मोजां मोनदों साबसक्राइब आरो लाइक खालामना गालां आरो हानायखिनिखौहाय जाय बिथांमोनाहाय गोसो दङ बेफोरो शेयार खालामना गालां खुलुमबाय।